खुलुमबाय। मोनसे लाजिनांथाव खौरां, बिमाया गावनि भागिनाकखौ हाबा खालामदों। नंगौ, बिमाय आरो भागिनाकनि हाबा ओरैबायदि लाजिनांथाव। गावनि बिमाया गावनि भागिनाकखौ बोरै हाबा खालामनो हाखो? नोंथांमोना साननानै नाय। बे जाथाया जाहैदों जोंनि आसामाव नङा, बेलेग बाहेरावसो जाहैदों। ओरैबायदि शेयार जादों बे भिडिअआ, गावनि बिमायानो गावनि भागिनाकखौ बोरै हाबा खालामनो हाखौ। बिमाय होनबा गावनि बिफाखौनो साननानै ला। बिफा खुलुमबाय। मोनसे लाजिनांथाव खौरां, बिमाया गावनि भागिनाकखौ हाबा खालामदों। नंगौ, बिमाय आरो भागिनाकनि हाबा ओरैबायदि लाजिनांथाव। गावनि बिमाया गावनि भागिनाकखौ बोरै हाबा खालामनो हाखो? नोंथांमोना साननानै नाय। बे जाथाया जाहैदों जोंनि आसामाव नङा, बेलेग बाहेरावसो जाहैदों। ओरैबायदि शेयार जादों बे भिडिअआ, गावनि बिमायानो गावनि भागिनाकखौ बोरै हाबा खालामनो हाखौ। बिमाय होनबा गावनि बिफाखौनो साननानै ला, बिफा सोमोन्दोखौनो साननानै ला। नंगौना नङा लोगोफोर? दा बियो गावनि भागिनाकखौ बोरै हाबा खालामनो हाखो? नोंथांमोना साननानै नाय। दिनाव ओरैबायदि मानसिनि गोसोआ चेन्ज जाबोगासिनो, ओरैबायदि मानसिनि गोसोआ सोलायगासिनो, जेबो बुंनोनो हालिया। मादि जाबावगोन मानसिनि जिउआव? माने जेथिबो लामा गैया। हिनजाव मानसिफोरा बिथिं थांबाबो सोरजोंबा बुथार जाजानाय, बिथिं थांबाबो सोरजोंबा किडनेप खालामजानाय। दा बिमायनि आखायावनो जुलि जानांदों सासे भागिनाकआ। आरो आं बुंनो सानाखै हौवाफोरखौ गाज्रि बा हिनजावफोरखौ गाज्रि, बेयाव सानैनिबो गोरोन्थि थायो। बे जुदि भागिनाकआ बिजों जेबो सोमोन्दो गैयामोनब्ला गावनि बिमाया गावनि भागिनाकखौ बोरै जुलि खालामनो हागौमोन? नोंथांमोना साननानै नाय। आरो गावनि बिमा बिफायाबो सेफ जानांगोन, सिख्लानि बिमा बिफायाबो सेफ जानांगोन, बा सेंग्रानि बिमा बिफायाबो केयारै थानो रोंनांगोन। अब्लानिया बेफोरबायदि जाथाया बबाव जानोमोन? नोंथांमोना साननानै नाय। बेनिखायनो बुंदों, सिख्लाफोर सेंग्राफोर टेक केयार, गासैबो मोजाङै थाबानो जाबाय। बेफोरबायदि लाजिनांथाव खामानिखौ मावनायनि सिगां 100 बार सानग्रो। 100 बार नङा, 1000 बारखौनो सानग्रो। मालानि समाव माला जागोन, मा जागोन बेखौ रावबो हमनानै मोना। दा बिमायानो गावनि भागिनाकखौ हाबा खालामदों, बे जोबोद लाजिनांथाव। जोंनि आसामाव आङो खननै जानाय खोनाबाय, खननैल' खोनादों, बिनि बारा जादों खोमा मिथिला। जोंनि आसामावबो आं खोनादों भागिनाकआ बिमायखौ हाबा खालामनाय। आङो खननैल' खोनादों, बिनि बारा जादों खम जादों आं मिथिया। दा आङो बाहेर देखायावबो खोनाबाय, नै माबायाव जोंनि आसाम पार जानानै बेफोरबायदि जाथायखौबो खोनाबाय। दा नोंथांमोना बुं, बेनि सायाव मा कमेन्ट खालामनो गोसो, मा मेसेज खालामनो गोसो, आंखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय दै लोगोफोर। दा बेनो। दा नोंथांमोना भिडिअखौ एसे नायग्रोना ला। मोनसे भिडिअ क्लिपखौ आं होनो सानदों। दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना फोरमायहरलायदो। थ' थेंक इउ स' माच। क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर, रङिया, राङापारा गासैखौबो बरायहरबाय। तेजपुर, नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। बेफोरनिफ्राय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर दै। भिडिअआ एसेल' जागोन, ससेल' सर्ट आपडेट जागोन। आपडेटखौ गासिबो होनायनि थाखाय, आंखौबो खावलायनायनि थाखाय आं होनाय जाबाय। नोंथांमोननि सेराव बेखौनो लानानै फैबाय दै लोगोफोर। कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय। लाजियो, जों बिराद लाजियो, गन्थं हाना जानाय बायदि मोनो। गावनि बिमा बिफाया मा मोनो मिथिला। बेफोरबायदि जाथायाथ' ओरैबायदि जाफ्लेबाय थायो। जोंनि आसामावथ' आरो नै साननैसो आं मानसि थैनाय माबानाय खोनाबाय थादों। दाख्लै खोनायाखै, नलबारियाव सानै मानसि माबायदि जानाय जाथाय, सासेया थैखाबाय, सासेया हस्पिटालाव थालायलायनाया। जोंनि बर'फोरखौबा खिन्थु एनकाउन्टार खालामनो हाया दै। बिसोरनि हारसा मानसिया जानाय लोगो लोगोनो एनकाउन्टार खालामलायदों मालाय। जोंनि बर'फोरखौ सोरबा बुथारसं, सोरबा गाज्रि खामानि मावसं, सोरबा एनकाउन्टार खालामनो हायो नामा? रावबो एनकाउन्टार खालामनो हाया। जोंनि बर'खौ मानो गादबना दोनो मानसिफोरा? बेनिखायनो जोंनि बर'आबो खौसे जा। जोंनि बर'आबो जाहाथे सोरबा लाइमोन सिख्लाखौ, सेंग्राखौ माबा मोनसे खालामोब्ला एनकाउन्टार खालामनो हानाय बायदि गोहोआव फैनांगौ जोंनि बर'फोराबो दै लोगोफोर। दे बिदिब्ला भिडिअखौ नायग्रोनानै ला। आं बारा बुंला, गरमबो नालाय। भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय। दे। अरे ऊपर पूरी करी ना। मुड़ी ऊपर कर ना, मुड़ी अभी लाज लगाई था। हाँ ठीक है। तुम अपना मर्जी से शादी किए हो ना? हाँ?
तू अपना मर्जी से शादी की हो ना, इसको अगर दिक्कत होगा और कोई भी परेशानी होगा तो तुम झेलोगे ना। आप बाप मत आइएगा, तुम्हारा नहीं रखेगा। देखिए चुप चुप सब बाप के सामने रख तो भागा सामने करो। मुड़िया डालेंगे हाथ डाले हाथ अभी लाज लगाई था। मोबाइल पर तकाइए हाथ दबाओ ना हाथ डाले अमन भाई रे मायना के बेटा अमन भाई हटे लाइट मारते रे, लाइट मारते कर। हाँ जो कली ले ले देख ले इधर। चुप 5 फेरा ले बाद आई। जो गया 12 रुपए ये शासन बार मारा न बहन तू बेटे से करेला रहे अब जो रन ऐसे पीछे हो ना, गलत चीज वीडियो पे डालिएगा, हम नहीं बना रहे थे। धरा गई से धरा गई हां पहले तो एक गाइड रही है। नो छोमा मेरे हाथ पकड़ निकल जाने तो मीडिया ले पसंद ए नता के रे लइका नता के ए बलुआ ए पता के पर इधर वहाँ किधर? ये कौन है आपका? नाती है, ये कौन है? बेटी है। ये दोनों में क्या रिश्ता है? रिश्ता जेठी पकड़ लिए। अच्छा ठीक है, तो मैंने प्रेम प्रसंग का हाँ, रिश्ता प्रेम है। अरे तुम शादी करना चाहता है इससे? हाँ कर लेगा? बस क्या बोलो? तू करवाएगा से शादी? बोलो ना। अरे बोलो हाँ चाहना। तल्ला डंडा लाओ रे। डंडा लाइए, पत्थर का डंडा बोल वो बोल हमारी इज्जत घर में रह जा। हाँ हाँ बोल यहाँ तब बोलो ना, बोलो मुँह से। ये मुंह से बोल गए कह यहाँ। हाँ ठीक है, हो गया। चलिए कहीं कोई मारपीट नहीं होगा। हाँ हो गया। तो हम समझेंगे। एक बार और बोलिए, एक बार और बोलिए। रिश्ता में कोई भी लड़का शादी कर लेंगे। 2 साल से कितना दिन से चल रहा है? 2 साल से कैसे? बोलो कोई लफड़ा होगा तो हम समझेंगे। आप जगलाल कहिए जो कोई कुछ नहीं करेगा, जो हम स्वतंत्र है। कहिए जो हम कहिए कि कोई कुछ नहीं करेगा, हम करवा रहे हैं, कोई कुछ नहीं। हमारी बेटी है, हम नाती, हम पढ़े चल हम पकड़ लिए। हाँ हाँ बोला ना, इसी बोला ना। हम अपना ना कोई यहाँ पे नहीं, आपको खर्चा नहीं होगा, जितना खर्चा होगा हम लोग करेंगे। चलिए हो जाए चला बोला कपड़ा उपड़ा है बोलिए ना। हम अपना राजी खुशी से पकड़ लिए, हम दोनों के गलत अथी में हम खुशी से कर रहे हैं शादी। गलत संबंध में पकड़ लिए इसलिए शादी करवा रहे हैं। अभी करके जाओ, सिंदूरदान करवा के जाइए। चलिए कपड़ा उपड़ा हम दूर लेता कहाँ दूर? जी हम शादी करेंगे इसी से। हम कहाँ बेटी को भेजाए? जी सर, जो अब धर लिए तो हम करेंगे शादी इसी से। बेटी को कहाँ भेजावे? चलिए सही है। इधर वहाँ किधर? ये कौन है आपका? नाती है, ये कौन है? बेटी है। ये दोनों में क्या रिश्ता है? रिश्ता जेठी पकड़ लिए। अच्छा ठीक है, तो मैंने प्रेम प्रसंग का हाँ, रिश्ता है। प्रेम तुम शादी करना चाहता है इससे? हाँ कर लेगा?
कस के बोलो तू करवाही एकरा से शादी ए बोलो ना अरे बोलो हाँ चाहे ना तल्ला डंडा लाओ रे डंडा लाइए पत्थर का डंडा बोल के बोल